फैगौ गोदान बोसोर 2025नि गिबि दान जानुवारिनि 9 खालारनिफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे 52थि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया बे बाराव जागोन उदालगुरि जिल्लानि पानेरि बियाबसिनि डिमाकुसिनि दैमु नोगोरनि गेवलां गुवार फोथाराव। जथुम्माखौ मोजाङै खुंनो थाखाय सानहर थियारि खालामनायाव मुखुब जादों बानजाय आफादनि गासिबो बिबानगिरिफोरजों लोगोसे गासै मावसुमाफोरानो। खुलुमबाय। जोङो डिमाकुसिनि बै 64थि बोसोरसालिया बे बर' साहित्य सभानि कनफारेन्स बेवहाय जोङो आरसि हिसाबै जोंनि थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ बेयाव खामानिखौ एसे गोख्रै खालामनो थाखाय। बेवहाय जोङो दा पेन्डेलनिफ्राय लानानै एक्जिबिसन, डाइनिं हल, डेलिगेट हल, गासै थियेटार देखायनायनि जायगा हिसाबै लानानै 1000निबो बारा बिघा जोङो बे एरियाखौ कभार खालामनानै जोङो सान हर मावगासिनो दङ। आरो बेयाव दा जोंहा मेन पेन्डेलाव 10,000निबो बारा मानसिल' जिरायनानै मिटिंखौ खोनासंनो थाखाय खाबु मोनगोन बा हागोन। ओमफ्राय जोङो दा जानाय लोंनाय बेवहाय जोंहा भेज नन भेज सिस्टेमखौ जों खालामनाय जादों। जायफ्रानोखि भेज जायो बेनि थाखायबो जों आलादा डाइनिं हल मोनसे खालामनाय जादों। ओमफ्राय जायफ्रा भेज नन भेज बेखौ जों डिफारेन्स खालामनानै बानायनाय जादों। बेबादि 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव आलासि महरै नुजाथिगोन आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सिक्किम आरो मेघालयनि गिबि मन्थ्रियाबो। बेनि अनगायैबो 64थि बर' थुनलाइ आफादनि बानजाय आफादनि फारसेनिफ्राय मिथिनो होनाय बायदियैब्ला आसाम, मेघालय आरो सिक्किमनि मानगोनां हादरसा बेंगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोननि बाथ्रा। बिथांमोननि अनगायैबो मोन 10 हादरनि हादरथान्दैफ्राबो बाहागो लाफैगोन होनना बानजाय आफादनि फारसेनिफ्राय मिथिनो होदों। आरो जोंनि आलासिफोराबो थुनलाइ आफादनिफ्राय जों मिथिनाय बायदिहाय बेयाव आसामनि गिबि मन्थ्रिया फैगोन। ओमफ्राय मेघालय, सिक्किम बे मोनथाम स्टेटनि जोंनि बे गिबि मन्थ्रिफ्रा बेयाव फैगोन होननानै जोङो बिथांमोननिफ्राय मिथिनो मोन्दों। आरो 10था कान्ट्रिनि एम्बेसाडर बिथांमोनखौबो लिंदों होननानै जों मिथिना मोन्दों। आरो लोगोसेयैनो गभर्नर 3 गभर्नरखौबो फैगोन होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बिथांमोना जेब्ला फैयो जों बिथांमोनखौ रिसिपसन खालामनो जों आलासि हिसाबै जों सोंनो थाखाय जोङो बानजाय आफादनिफ्राय अरायसम जों रेडि जानानै थागोन। आरो गासैनिसिम मोनसे खावलायनाय थाबाय गासैबो जाहाथे फैनानै बेवहाय मोजाङै फैनानै बे कनफारेन्सआव बाहागो लाफैयो बेनिफ्राय जोङो बानजाय आफादनिफ्राय जों खावलायहरनाय जादों। बेबादि 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव मोननै थियेटार फारियै सोरां मन्जु आरो आइराखि थियेटारखौ दिन्थिनायनि राहा खालामनाय जादों होनना फोरमायदों बानजाय आफादा। जोंहा बेयाव प्रग्रेस हिसाबै दा जोङो थियेटारबो दङ। बुंनो थाङोबा गोजोनथाव रादाब। मा थियेटार दं? आइराखि थियेटार आरो सोरां मन्जु थियेटार। बर' साहित्य सभानि कनफारेन्सआव बेनो समबा फार्स्ट टाइम जागोन जे बर' थियेटारखौ फ्रिहै देखायनाय जागोन आरो बे मोनसे गोजोनथाव रादाब। ओमफ्राय जोंहा जाहैबाय दा जानाय थानाय लोंनाय गासै सुबिदाखौ जोङो एसे मोजां रोखोमनि जोङो संना खुरनानै आलासिफोरखौ जाहोनो थाखाय जोङो बेब'स्थाखौ खालामनाय जादों। लोगोसेनो बर'नि गोबां गागि रेडिअ' आरो टेलिभिजन आर्टिस्टफोरखौबो बाहागो लागोन होनना फोरमायदों। मख'जाथावदि दैमु नोगोरनि 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव आगुनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरनि मुसुखा दिन्थिफुंनायनिबो राहा खालामनाय जादों होनना फोरमायो बानजाय आफादा। जोंहाथ' कालसारेल साब कमिटि दंखायो, बिथांमोना बिनि एरेन्जमेन्टखौ खालामगासिनो दङ। जों कालसारेल साब कमिटिनिफ्राय जों मिथिना मोननाय बायदि जोंनि जिखिनि आगयनि मेथाइ खनगिरि, रोजाबगिरि, रेडिअ' आर्टिस्ट, टिभि आर्टिस्ट गासैखौबो लिंनायनि मोनसे सिन्था सरसा खालामगासिनो दङ। बिथांमोनखौ जों हांख्रायगोन, जेरैबायदि सुलेखा, गौतम, बिग्राय आरो बिनि आगयनि मेथाइ खनगिरि बिथांमोनखौबो लिंनायनि थाखाय जोङो सिन्था खालामगासिनो दङ। बे मोजां मोनसे खोथा जे बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय आगोलनि मावलांनाय मानगोनां आगदारि सुबुं बिथांमोननि गोसोखांनायाव आरो बिथांमोनखौ गोदान जेनेरेसननो मिथिहोनो थाखाय जोङो मोनसे
माने बेबस्था खालामनाय जादों बेनो जाहैबाय माने बिथांमोननि स्टेचु पर्टेल हाफ स्टेचुखौ जोङो 11 जन सुबुंनि आगदारि सुबुंनि माने स्टेचुखौ जोङो डिसप्ले खालामनाय जागोन आरो बेयाव बावनाय आरो बिथांमोननि सोमोन्दै एसे ब्रिफिं होननानै जों लिरनाय बे बुस्थुखौ बेबस्था खालामनाय जादों ओमफ्राय जागायजेननायनिफ्राय बर' साहित्य सभानि जायफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोननियाबो थागोन बेयाव आरो थेंक इउ